Welcome back to my channel, guys. दिनै जाय जोंनि लावरिफोरा हिन्दु समाजनि लोखि गार्जा फोरबो गाइस नै सिख्रि सिख्ला आखिबाय सिखोना बिसोर गासिबो माने गावबा गाव नामजोब इसोरा सासेल' खिन्थु गुबुन गुबुन मुं दोननाय जायो लोगो नोंथांमोन नायलांदो आं नोंथांमोननि सिगाङाव ओरैजे दिन्थिलांबावसै नैबेयो न'मा न' ओमफ्राय नैबाव नै एलिफेन्ट मैदेर ओरैबो आखिगासिनो दं नै बाबुमोनहा नै ओरैजाय दिन्थिलांसै नैबेहा बाग राजा नैबेहा जाबाय धोन कुबेर ओमफ्राय शान्ति कुबेर सना कुबेर रुपा कुबेर नल कुबेर शान्ति कुबेर इहु बोराय नैबे bye bye guys, thank you so much, love you all guys, bye bye.